हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय सनाफोर दिनैहाय ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांसैलाय आङो नायलांदोलाय सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै नायसनफ्रांदोंबा सनाफोर साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर अखा नागारबाय आरो नोगोर अखा हादोंमोन दहायो अखा नागारखांबाय नै साहा फुदुंबाय आंहा साहा लोंसैलाय लोगोफोर आंहा संनोसै नै दालि जल संसै दाउ बेदर भाजा रुनोसै आंहा दाउ बेदर फ्राय एवबाय नै जोंना दाउ बेदर भाजा मोनबाय आलुजों दाउ एवनाया गासिबो मोनजोबबाय लोगोफोर दालि जलाबो आलु दाउआबो लोगोफोर आंहा दा ओंखाम ओंख्रि मोनखांनानै जि गोरान खननो नागिरबाय आङो नानिया बिसिनायाव उन्दुगासिनो नालाय नानिया उन्दुलांनायखाय आं दा नै जिखौ खननोसै आरो जा मोजां उन्दुबाय आं जि गोरान खनस्रांजोबनोसै आरो अयथासार बुरजा खननांगौ दं सान्दुं दुंबाय नालाय जि बुरजा जि सुबाय आङो अखा नागारखांनाय लोगो लोगो ओमफ्रायो दा खननोसै आरो आङो राननायफोरखौ खनखांनायखौ बिदि जाबनानै दोनजोब्बाय आङो गानबाय थाग्राफोरखौ आरो नैबे नानिनिखौ सोनानै दोनबाय सिबबा गब्लं नालाय ओंखायनो बेयाव दाखो जाबनानै दोनजोब्बाय आङो दसेनो बेना हानबाय थाखानांगौ नालाय ओंखायनो बेयावनो सोनानै दोनथ'बाय आरो जों ओंखाम जानोसै लोगोफोर